Good morning to everyone. Hello लोगोफोर, आं गोदान बोसोरनि बयखौबो बरायनानै लाग्रोबाय फार्स्ट टाइम। बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ बानायैया। दायो जोंहा नीला सारनि दैदेननायाव मा होनदों बेखौहाय एनपि हुमेनिटी फाउन्डेसन अभायपुर गा बाथि थुनलाइस्रि आड्डा मा होनदों आयदा जाहैबाय माने थांखांनायखौ गोसोखां गाबोननिफ्राय गोदान सिमां सुजु। खालार 31 डिसेम्बर 2023। सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम। थावनिया जाहैबाय गब्लागाथोन। ओमफ्राय मधुपुर हाजो अरुणाचल आसाम सिमा मिंमां धेमाजि। मेक्सिमाम बेयो जोंनिफ्राय आंनि न'निफ्राय आंनि न'निफ्राय मेक्सिमाम 5 किल'मिटारनि गेजेराव जानांगौ। दायो आं रेडि जाबाय, ओंखारबाय आं सानो गोदान बोसोराबो सफैबाय। गोदान बोसोरजों लोगोसे आं बयखौबो आंनि चेनेलनि गेजेरजों बरायबाय। गोदान बोसोरखौ लानानै आं गासैखौबो बरायबाय। लोगोसे गोजाम बोसोराव जेरैबायदि मोजाङै मोजां जोङो गासिबो थांनो हाबाय, थिग बिदिनो गोदान बोसोराथ' गाबोननिफ्राय फैगासिनो नालाय, गाबोननिफ्राय जासिगोन। दिनै लास्ट जोबथा सान। गोदान बोसोरावबो जाहाथे बयबो मोजाङैनो मोजां माने बोराय बोसोरनिख्रुइ माने गोदान बोसोराव बांसिन मोजाङै मोजां माने बयबो थानो हाथों आरो बयनिबो साननाया जाफुंथों होननानै आं बयखौबो आंनि चेनेलनि गेजेरजों बयखौबो आङो गोदान बोसोरजों लोब्बा लानानै बयखौबो बरायहरबाय। थौदोलाय लोगोफोर, बिदिबा आंजों लोगोसे दिनैनि गोदान भिडिअआव थांफादोलाय। बे जाहैबाय जोंनि आसाम आरो अरुणाचल सिमानि गेजेराव आं थांगासिनो दायो। बिदिबा थौदोलाय लोगोसे आंजों थांफाबाय थादोलाय। चलो लेट्स गो। फैयै आङो दायो जास्ट मोनफैबाय। दाबो माने बारा रेडि जाथ'वाखै एसे खोन्थालांसैलाय। नै दासो माने मावनाया लाहार फाहार खालामबाय दङ। दा जास्ट मोनफैदों आङो। फैयै लाबाय आंनो 20 मिनिटनि गेजेराव लाबाय मोनफैबाय। नै एसे जायगाफोरखौ सारिगिदिं एसे खोन्थाग्रोनोसै। फार्स्ट टाइम बेयावनो जागोन दायो प्रग्रामा। ओरैजाय पेन्डेल बानायगासिनो दङ। ओरैबायदि मोजां जायगालै हाबाब सयथिनोबो। बेबायदि जायगायाव थाबाय थानो मोनबा एसेबाबो गोसोफ्रा मोजां मोनो माने। आंथ' लेंहरबाय माने। आयो मा मावदोंथाय बेखौ खोन्थासै आङो। माखासे जानायनिबो आइटेम लादों बायदि मोनदां, ओंखायनो दायो जानायनि एसे लाहार फाहारबो बानायदों। सोर दङ मानसिफोरखौ फार्स्ट टाइम खोन्थाग्रोनोसै। ओरैजाय नै बानायगासिनो दंथारो। मा बानायदों नोंसोरलाय? जानायबो आइटेम बानायदों नामाब्रा? मा देखोब्रा फंबायलाय? मस्ला मस्लि ना? मा दंलै आदा दिनै जानाय आइटेमा खोन्थादोब्रा एसे मोजांनो। दाउ बेदर फोराननायजों अनला। बबे दाउ बेदर फोराननायखौ ना? आदसा लकेल दाउ ना माबे? लकेल नामा? लकेलबो बयलारबो लगायनाय मिक्सार। आदसा। ओमफ्राय अमा बेदर 10 केजि दङ। अमा बेदर 10 केजि। बेनिफ्राय जोसा माइरं। जोसा नायजायो। जोसा माइरं खोन्थासै आं मावनाय आं गायनाय। जोंना आदायानो गायदोंनो। बेनिफ्राय ना फैगासिनो दं। लकेल ना बेबो। टाइमाथ' एसे बारबाय खोमा। बिदियावनो लेंहरखानाय। दहाय खोन्थादोंमोन आङो नोंथांमोननो, टाइमखौ बुंदोंमोन 9टा बाजि। आं दायो फैनानै माने 20 मिनिट लाबाय। ओमफ्राय 9टानि सिगां सफैदों बारु। 9टानि सिगां फैदों ना? जगाराथ' जाजोबखादों 9टानि सिगांनो। आदसा। नैयाव सफैनायखौबो लिरनांगौ जायो नालाय। एसे खोन्थाबाय आङो। ओमफ्राय ओरैजाय संनायखौ मा बानायदों, पेन्डेलखौ एसे खोन्थानोसै। नै फंबायमोनहा मावनायफ्रा एखेबारे। बेनारा एसे बेखेवलाय नायनि मा लिरदों। दहाय एसे खोन्थाखाबायमोन आङो आंनि बिथांमोननो एसे बेनारखौ। लाइट नङा, आं दहाय खोन्थाखाबायमोन ना नोंथांमोननो। नै एनपि हुमेनिटी फाउन्डेसन अभायपुर होननानै। थिगानो, आं बुंनाया थिगानो जादों। बाथि थुनलाइस्रि आड्डा थुनलाइस्रि बेखेवनाय आरो थुनलाइस्रि बेखेवनाय ना, ओमफ्राय थुनलाइ राजा देरहासार बान्था बावनाय। थुनलाइगिरिफोरनो मिंमांनि देरसिन बान्था। आदसा। आरो मिंमांल' नङा, इयो जिल्लायावबो जागोन ना? बेलेग स्टेटआवबो थागोन, बेलेग काउन्सिलावबो होनाय जागोन। दा मोजाङै बुंगोन बारु। आं दा दुगैग्रोनि। बेखौबो खोन्थानोसै आङो। फारसेनिफ्राय फारि खोन्थालांनो नाजानोसै आङो। ओमफ्राय ओरैजाय मा बानायदोंथाय एसे सोंनि र' सिनाव मावग्राफोरनाव। माथाय बियो मा बानायना बेयावलाय? मा बानायदों एसे खोन्थादोब्रा। जोंहा बेयाव दिनै
बाथि थुनलाइस्रि आन्दा हाबाफारि जानो थांगासिनो दङ बे हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय जोङो मोनसे फिसायै पेन्डेल साजायबाय दं आरो नैबे जोंनि मिमां हालामनि अरुणाचल सिमायाव थानाय गब्ला गाथोन दैसा सेराव बानायनाय जादों दिनैनि हाबाफारिखौ सानसेनि हाबाफारि ना साननैनि सानसेनि हाबाफारि सानसेनिल' ना आदसा ओमफ्राय खैटानिफ्राय स्टार्ट जाना खैटासिम जोबगोन दायो 10 बाजिनिफ्राय मोनाबिलिनि 4 रिंगासिम जागोन बे हाबाफारिया एसे खोन्थाबाय आङो दा ओमफ्राय जेसेबांखिनि प्रग्राम जायो बेखौ नोंथांमोननो खोन्थालांनो आं नाजाबाय थानोसै हाबा संमोन ना ओंखामथ' मोनना मोनाखै माथो बोरैबा संदांलाय मोनबाय बारासो जादों माथो बोरैबा लाव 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 दै गसरलांदों फैयै दायो जोंना नै जागायनाय हाबाफारि जासिगोन आरो सोब पेन्डेलथ' बुंजाला बियो ओरैनो स्टेज बानायबाय आरो जौस्रां ओरैबायदि माने सिम्पोलाव साजायदों ओमफ्राय माखासे मानसिफोरखौ एसे खोन्थानोसै आं फ्राय मानसिया सफैजोब्बाय एसे माने बेखेवगिरि आलासिया मोनफैथ'वाखैनो आरो ओंखायनो एसे गोबाव जाबाय बे जा सार एसे खोन्थानोसै आङो जायगाफोराबो मोजां जाबाय मानसिफ्राबो नै लारि लारि गासिबो गोदान बोसोर थिग गैयालाय मा सामफ्रामबो थैलाबायनाय खोनागासिनो मिथिङा जोंना जागायजेनबाय आङो जेसेबां हायो खोन्थालांनो नाजानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो 2023 मायथाइनि जोबथा दान आरो जोबथा सान 31 डिसेम्बर बे 31 डिसेम्बरखौ लोब्बा लानानै एन्टि हिउमेनिटी फाउन्डेसन अभायपुरा मोनसे थुनलाइ गिरिफोरखौ ज' लिंथुमनानै खन्थाइ आवरायनाय सुंद' सल' फरायनाय सल'बाथा खिन्थानाय बायदि बायदि हाबाफारि लाबाय थानाय जायो मेलखौ सामलायलांनो थाखाय सासे मासिगिरि नांगौ जायो मासिगिरि हिसाबै फैनो खावलायबाय लोगोसे बारसे बिबारजों बरायनो खावलायबाय गोजोन्थों सफैयाखिसै आरो सफैनो हायाखिसै गोबां माखासे कारननि थाखाय अनन्त रामसियारि लोगो नेहाथारि जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद बिथाङा नुजाफैनो हादों लंकेश्वर बसुमतारी सावथुन फावगिरि बिथाङाबो खोब गोसो गोरबोजों नुजाफैनो हादों आरो जोंहा खन्थाइ सुजुगिरि आरो खन्थाइ आवरायगिरि जोंहा लकेन बसुमतारी बिथाङा नुजाफैनो हादों बिथांखौबो गोसो गोरबोजों साबायखर जासिहरदों आयै हाबाब गथ' गथाय लानानै माबोरै जिरायदोंलै बिसोरलाय बेसे गोबाव जाखो नोंसोर जिरायनायालाय हा 12थानिफ्रायनो 12:30 जिरायनो हगारथाराखै माबायदि मोनखो बेयाव फैनानै दिनै प्रग्रामाव जोबोद मोजां मोनदों माबायदि जोबोद मोजां जोबोद मोजां खोन्थानो रोङासै होनबा बाजैयालाय माबायदि मोनखो फैनानै जोंनाव प्रग्रामाव मा जायगा होनदोंमोनलाय बेखौ गब्ला गाथोन मालाबा फैखांबायमोन नामा नोंसोरो बेयाव बे गब्ला गाथोनाव एबारसो फार्स्ट टाइम माबायदि मोनफैखो जायगाफोरा नायबाथ' ना ओरैबायदि मोजां नुयो नै खोन्थाबाय आं मोजां नुदोंना नोंसोरलाय फैफेराखैमोन एबारसो फार्स्ट टाइम फैदों एबारसो फार्स्ट टाइम ना माबायदि मोनदों फैनानै मोजां आदसा जाय खोन्थाबाय एसे जानायखौ एसे खोन्थानि र' माबायदि जादों ओंखाम जानायखौ एसे खोन्थानि सारमोनखौ जानाय लोंनायफ्रा माबोरै जाखो सारमोन बरिया जादोंना थांनाय बोसोरावथ' फैदोंमोन खोमा सारमोनहा ना फैनाय जायासै ना एबारसो फार्स्ट टाइम जादों नङा होमबा ना
बर'नि अनला ओंख्रि अनला ओंख्रिजों मा माथाय दा खोथाया जाहैबाय मा अनलाजों बयलार बयलाराबो गोरानसो ना गोथाव जादों बायदि मोनदां नायनायावनो गोथाव जादों ना माबोरै जाखो सार मोनजानाया मोजां ना मा मा ओंख्रि मोनजाखो अनला औ अमा बेदरजों लाइजों ना नाबो आदसा ओमफ्राय थांनाय बोसोरावबो फैदोंमोन ना सारमोना फैयाखैमोन ना एबारसो फार्स्ट टाइम फैनानै माबायदि मोनफैगो जोंनि जायगाखौ मोजां ना जायगाया खोब मोजां औ खोब मोजां साराथ' थांनायफोराव फैदोंमोन खोमा ना औ बेनिनो जाखाबाय नालाय अब्ला माने बोसोराव एबार माने बोराय बोसोरखौ बिदाय हरनानै गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे जानाय लोंनायबो आइटेम बानायबाय नङा होमबा प्रग्रामखौ लानानै माबा बुंगोन नामा सारा मोजां गाज्रिनि सायाव प्रग्रामा गामाखालिनिफ्राय बेस्ट जासिनदों ना दिनैनि प्रग्रामाव औ जिथु थुनलाइ माने सोरजिनाय बे मोनसे जारिमिन आरो बिजाब फरायनो बाग्रा मानसिफोरनि थाखाय जायफ्रा मबाइलावनो थाबाय थायो बिथांमोननिबो मोनसे खाबु जाबाय खन्थाइ फरायनानै बिराद मोजां सार मा ओंखाम उखै गारबाय नामा ओंखाम फैबायलै हाबाब खै घन्टासो जाखो औ 2 घन्टासो जाबाय 2 घन्टासो माने थांनाय बाराव फैदोंमोन ना थांनाय बोसोरावबो फैदों थांनाय बोसोराव माबायदि आरो देग्लायनि बोसोरा माबायदि थांनाय बोसोराव मोजाङानो जादों एबारबो एखेयानो एबार एसे साबसिन आरो एसे साबसिन जादों नङा होमबा साबसिन जादों ओमफ्राय गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे बोराय बोसोरखौ बिदाय हरनायनि सायाव माबाफोर बुंगोन नामा दिनैनि खेत्रआव गाबोन जाबाय नालाय गोदान बोसोराथ' दिनै डिसेम्बरनि जोबथा 31 डिसेम्बर बेखौ जोङो 2023खौ जोङो बिदाय हरनोसै आरो बिदाय हरबायानो होनोसै दिनैनो गाबोननिफ्राय जोङो गोदान बोसोरखौ जोङो 2024 मायथाइखौ जों बरायनोसै इंराजि गोजामखौ नागारनानै गोदानाव जोङो अराय सम आलो गोजोन रुजु रुमु थांनानै थाथों बेमार आजार गैयाजासे जों मोजाङैनो खुंनो हाथों जोंनि साफ्रोमनिबो साननाय हनाय गासिबो देरहासार जानो हाथों बेखौ जोङो आसा फारियो गोदान बोसोरनि बरायनाय थाबाय गोजोननाय थाबाय बरायनायनि थाखाय आंबो नोंनिसिम गाहाम हामलायनाय जासिबाय थाबाय गब्ला गाथोनावथ' सारा ना एबारसो फार्स्ट टाइम ना सेकेन्ड टाइम ना थार्ड टाइमलै सिगां फार्स्ट टाइम आरो ना माबायदि मोनफैगो जायगाफ्रा जोंना गब्ला गाथोना मोजां मोनदों जायगाया बिदिनो माखासे आयदा लानानै सावरायनोबो मोजां जादों जायगाया आरो बिदिनो लावखार ओंखाम जाग्रा खोब मोजां जादों मोजां मोनदों औ आरो खन्थाइखौ आवरायनो मोननानै गोसोखौ मोजां मोनबाय ना मोजां मोनबाय औ ओमफ्राय प्रग्रामनि सायाव माबोरै बुंनो सानो मानि सायाव दिनै प्रग्रामनि सायाव बेखौ आं दहायबो बुंबाय जाय प्रग्राम बानायग्रा निरासन सरगियारि बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर माने गोबां बे प्रग्रामखौ बा हाबाफारिखौ दैदेनलांबाय थायोबा बानायबाय थायोबा माने जोंनि ओनसोलनिफ्रायबो गोबां खन्थाइगिरि रायथाइगिरि सोरजिनो हागोन गासैनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय आरो गोजाम बोसोरखौ दिनै बिदाय होबाय आरो फैगौ 2024 मायथाइनि गोदान बोसोर बयनिबो गेजेराव जाहाथे बरायना लाबाय जोंहा नै आदा दङ ओरैजाय आदा मोनफोरनाव सोंसै आदा माबोरै मा ओंख्रि मोनजाखो हाबाब मा मालै बियो बे माबिलाय बे अमा बेदर औ बियो दाउ गोरानजों अनला माबोरै जाखो संख्रि बानलुफ्रा ओमफ्राय गोदान बोसोरखौ आरो बरायना लाफिनबाय ना नै बिदि मा बिबार होनदोंमोनलाय बेखौ बियो मोदोमनाय गैया बिनि महरा बिराद समायना गलाब आदाया मोदोमनाय गैयै बिबारजों गोदान बोसोरखौ बरायना लाबायनो थारसै नामा जाथारसै ओंखाम उखै गारथारबाय नै ओंख्रि रानग्राफ्राबो ओंखाम रानग्राफ्रा गासिबो नोंसोर जाखांबाय रानना खांबाय ओंखाम उखैबाय नामासै खोन्थाबाय आं जानायफोरखौ माबोरै गोथाव जानो जायाखै ना जानायाखैनो जानोसो नागिरदों नुनायाव ना बर'नि ओंख्रि ना दे ओंखाम रानग्राया नोंसोर मोनजाना मोनजायाखै
Nomor जाथ'वाखै जोबनायाव इन्दिंआव माने जानाया गोजौआव माखासे टेबोला खम नालाय माने ओरैबायदि जादों जाफुंबाय मोना ओंखाम जाबायना राजा आच्छा जानायलाय गोथाव जानो जायाखै जानायलाय ओरै खोन्थालाय गोथाव जानो जायाखै गोथाव जादों ना आखि गोथाव जानो जायाखै गोथाव ना गोथाव जादों गोथाव जादों दे गोथाव ना मा बाबारे गोथाव जादों ना मा देलाय गोथाव जानो जायाखै माबायदि गोथावथार गोथाव जानो जायाखै ओंखाम ओंख्रिया गोथाव जानो जायाखै जादों ना नोंसोर मोसाखांबाय दाना गोथाव जादों ना मा बेदर बेलाय मा बेदर ना गोथाव जानो जायाखै जानायथ'वाखै ना हेल' लोगोफोर आं नोंथांमोननो दिनै फुंनिफ्राय दिनै जा हायो बेखौ एसे खोन्थाबाय नोंथांमोना जुदि नायनानै माबायदि मोनखो बोराय बोसोरखौ बिदाय हरनानै गोदान बोसोरखौ नै जोङो गलाब बिबारजों बारसे गलाब बिबारजों जोङो गोदान बोसोरखौ बरायबाय जाहाथे बयनिबो साननाय हनाय मोजां जायो माने बोराय बोसोराव माने जिथु मानसिया जाबायदि मोजाङै मोजां थांबाय जाहाथे फैबाय थानाय गोदान बोसोराव गासिबनिबो साननाय हनाय आरो बिनिख्रुइ बांसिन मोजां जाथों होननानै आंनि चेनेलनि गेजेरजों आंनि गासिबो लोगोफोरखौहाय मा होनो दिनै आं नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि नामै गासिखौबो आं बराय हरबाय दे बिदिबा लोगोफोर नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो जुदि नायनानै मोजां मोनदोंबा आरो लाइक आरो शेयार खालामना होदो अके बिदिबा बाय बिबारजों बाय गोदान बोसोरनि हेपि निउ इयार